खुलुमबाय स्टुडिय'आव आं उदांस्रि मुसाहारि उदालगुरि जिल्ला आबादारि बिफाननि बानजायनायाव मोन 37 एफपिसि आरो मोन 11 क'अपारेटिभ ससाइटिखौ लाना फोरोंथाय होनाय हाबाफारि लादों। नंगौ उदालगुरि सिभिल हस्पिटालनि कनफारेन्स हलाव आबादारि बिफाननि बानजायनायाव मोन 37 एफपिसि आरो मोन 11 क'अपारेटिभ ससाइटिफोरखौ लाना मैया एबा थांनाय सानाव सानसेनि हाबाफारिजों फोरोंथाय होनाय हाबाफारि लादों। बे हाबाफारियाव बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारिया गाहाय आलासि महरै बाहागो लाना बिबुंथि लाखियो। लोगोसे उदालगुरि जिल्ला आबादारि बिफाननि आफादगिरि अबिनाश दैमारि आरो गाहाय नेहाथारि आगोना हाज'वारि लोगोसे बड'लेण्ड इयुथ क'अपारेटिभ ससाइटिनि भगबानगिरि बिथांमोनखौबो बे हाबाफारियाव बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। दानिया फैदो बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारि आरो उदालगुरि जिल्ला इउपिपिएल आबादारि बिफाननि आफादगिरि अबिनाश दैमारि बिथांमोना मा फोरमायखो गुवारै मिथिना लानि। जोंनि बिटिआर सरकारनि आबादारि बिफाननि गेजेरजों जोंनि जिथु क'अपारेटिभ ससाइटि दानाय जादों बेयाव फार्मार्सफोरनि मोनसे आरो ओमफ्राय लाइफ स्टक बे मोननै बिफानखौ लानाय जि क'अपारेटिभ ससाइटि दादों बे क'अपारेटिभ ससाइटिनि कमिटिनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि लोगोसे जेसेबां मेम्बारफोर दं बिथांमोनखौ ट्रेनिं होनायनि बेबस्था बेवहाय लादों। जों थारैनो गोजोननाय मोनदों जे अन्तत जोंनि दावगाफुनाय जोहोलाव बा सिख्लाफोरखौ क'अपारेटिभ बेसिसजों आबाद मावनो बा बेब'खाय खालामनो एसे फोरोंनो नाजादों। मानोना जों नुयो जे आथिखालाव जिहेतु फरायनानै साख्रि मोननायनि चान्सबो गैया आरो जास्ट सिम्पलि जोंनि आबै आबौमोनहा जिबायदि सिस्टेमजों आबाद मावदों बेयावबो जोंनि थोजासे जिथु प्रडाक्सन बे जाया। बेनिखाय आरो हारसिङै बेवहाय खालामनोबा आबाद मावनोबो जोंहा केपिटेल थाहैयो बहुतआनो। दा बेबायदिखाय बे जेंनाफोरखौ बोखारनानै जों प्रडाक्टिभ बेबायदि आबाद मावनो थाखाय बा लाइफ स्टकखौ बेस खालामनानै खामानि मावनो थाखाय क'अपारेटिभ ससाइटि साब्रै साबा ज' जानानै बा 10 जन 20 जन 100 जन गाहाम ज' जानानै मोनसे फार्म खुलिनाय जेनेबा आबाद मावनायानो जा बा पल्ट्रि फार्मिंआनो जा पिगारि फार्मिंआनो जा गट्रि फार्मिंआनो जा डायरि फार्मिंआनो जा बेबायदिखौ ज' ज'यै हारसिं जिहेतु खुलिनांगौबा 5 लाख 6 लाख सासे मानसिया इनभेस्ट खालामनो हाया। बेनिखायनो जों 10 जन 12 जन बेबायदि अन्तत एसे खांलायनानै 5 लाख बा 10 लाखसो बिदि जों मोनसे फार्मिं खालामनो हायो इनभेस्ट खालामनानै। दा बेबायदि सिस्टेमजों जों खामानि मावनांगोन। अब्ला जों अन्तत साख्रि नागिरनो प्रयजन जानाय नङा बा जोंनि आबै आबौमोना जिबायदि सिस्टेमजों आबाद मावदोंमोन बा दाउ अमा फिसिदों जास्ट जानो थाखायल' कमार्शियेल बेसिसाव नङा बेफोरखौ जों फोरोंलायना बोरैहाय जोंनि न'खरफोरखौ सालायनो हानाय मोनसे रांखान्थि जौगाखां होनो हायो बेखौ नोजोर लानानै बे क'अपारेटिभ बेसिसाव खामानि मावनो थाखाय मोनसे बारहावा जों होनो नाजादों जोंनि बिटिआर सरकारा। दा क'अपारेटिभ ससाइटि सालायनायाबो एसे इजि नङा बेखौ जेरै बेयाव गोबां मानसि जडित थागोन। दा मेम्बारफोरनि गेजेराव क'अपारेटिभ ससाइटिनि मेम्बारफोरनि गेजेराव अन्तत गावजों गाव फोथायलायनाय सिनसियारलि खामानि मावलायनाय बे मोनसे बारहावा थानांगोन। दा बे गासैखौबो बेनिफ्राय जिखिनि फैसा मोनगोन बेखौ जोंहा मेनेजमेन्ट मा धरननि मेनेजमेन्ट खालामनांगोन बे गासै बाथ्राखौ लानानै एसे ट्रेनिं होनो नागिरदों आरो आं सानदों दिनै बे ट्रेनिंआ जोंनि थाखाय जोबोद एफेक्टिभ जागोन आरो जोंनि जायफ्रा बेयाव क'अपारेटिभ ससाइटिनि गेजेरजों खामानि मावनो ओंखारबोदों बिथांमोना क'अपारेटिभ ससाइटि मेनटेनेन्सनि सोमोन्दै मेनेजमेन्टनि सोमोन्दै गियान रोंगोन आरो बिथांमोना खामानि मावफुंगोन आरो अब्लासो जों साक्सेस जागोन। जोंनो क'अपारेटिभ ससाइटि सालायनो जथेस्थ' पेशेन्स नांगोन धैर्य नांगोन बेनिफ्राय खस्थ' खालामनो हानाय जानांगोन बेनिफ्राय इक'नमिक जानांगोन थाखा फैसा हिसाब गरसेनि गरसे हिसाब खालामनानै सोलिनो रोंनाय बिदि जानांगोन। नङाबा जानला मोनला थाखा फैसा खरस खालामबा लाब लाब खरस खालामबा जोंहा प्रफिट जानाय नङा आरो प्रफिट जायाबा गावजों गाव फोथायलायनो थाहैनाय नङा अब्ला जों फेलार जालायगोन। बेनिखायनो जोंनि फार्स्ट बेच हिसाबै ट्रेनिं होगोन बेनो लास्ट ट्रेनिं जानो आरो सोलोंबावनो गोनां जागोन। बेनिखायनो जों जिथु ट्रेनिं खालामबाय बे ट्रेनिं हाबाफोर लानायखौ गोजोननाय मोनदों लोगोसे जेफ्रा दावगाबोदों ट्रेनिं बिथांमोनखौ साबायखर होदों आरो मोजाङैनो सोलोंनानै जाहाथे प्रेक्टिकेलि खामानि बाहायनो हायो बेनि थाखाय जाहाथे बिथांमोना सिनसियारलि सोलोङो बेनि थाखाय आह्वान खालामदों। आं सानो नैबे ट्रेनिंनि गेजेरजों जायफ्रा दिनै उदालगुरि दिनै जोंहा 11टा क'अपारेटिभ ससाइटि दानाय जाबाय
एग्र' बेस्ड एन्ड माबा लाइफ स्टक बेबायदि 11टा बेनिफ्राय फार्मा प्रडिउसार कम्पानियाथ' दंखायो बिथांमोना इस्टिमेटि खामानियाव बाहाय बेखिनि ट्रेनिं जोबखांनायनि उनाव बिथांमोनखौ खामानियाव बाहायगोन इटिमेटि ट्रेनिं जोबखांनायनि उनाव बिथांमोनहा जाहाथे खामानि स्टार्ट खालामो बेनि थाखाय बिटिआर सरकारनिफ्राय मोनसे ससाइटिनि 15 लाख करि बिदि हरनायनि एसे सिन्था सरसा खालामदों बेनिखायनो जों जायफ्रा सोलोंदों बिथांमोना थिग मथे सोलोंनानै 15 लाख मोनोबा बेजों जाहाथे बिथांमोना बिजनेसखौ स्टार्ट खालामो आबाद मावनायानो जा पल्ट्रि फार्मिंआनो जा पिगारि फार्मिंआनो जा बेखौ जाहाथे स्टार्ट खालामनो हायो आरो बेजों जाहाथे साक्सेस जायो बेखिनिखौ जों आसा खालामदों। उदालगुरि डिस्ट्रिक्ट फार्मासिला दिनै सानसेनि हाबाफारि जों बेयाव लादों बेवहाय गासै एपि कपारेटिभ ससाइटिया 11टासोआव फैदों आरो जों गोदानै दाबाय थादों आरो एपिसिआ गासै 37टा दङ जोंहा आरो एपिसिनि मेम्बार प्लास कपारेटिभ ससाइटिजों जोङो सानसेनि हाबाफारि जोंहा भेटेनारि डिपार्टमेन्टनिफ्राय आरो हर्टिकालसार डिपार्टमेन्ट जों फैदों आरो बेवहाय जों आसा खालामदों जे प्रम'साराव जों धन्यबाद होदों आरो बिदि मिशन आरो बिजिर लानायनि थाखाय दा जोंहा प्रफेसार बेखौनो बुङो जे भेटेनारि डिपार्टमेन्टनिफ्राय जेनेबा पिगारि फार्मिं बेनिफ्राय दाकारि फार्मिं कटारि फार्मिं गोबां बिथिङावहाय माने सारा इनिसिएटिभ लादों आरो सेरिकालसारावबो बा हर्टिकालसार एग्रिकालसार सेक्टरावहाय सेरिकालसार मिशन बेनिफ्राय नोंहा हेल्थ हिउमेन टेक्सटाइल मिशन माने गोबां बुस्थु आसनि सारा जों लादों आरो रिहेबिलिटेसना बयनिबो माबाया समान नङा सोरनियाबा आबाद मावनायाव इन्टारेस्ट थागोन सोरहाबा हेल्थ टेक्सटाइलावथ' इन्टारेस्ट थागोन सोरहाबा हर्टिकालसाराव इन्टारेस्ट थागोन बे गासै बिथिंखौ नोजोर लानानै प्रमद सारा जोंनि बिपुल सरकारा एबा प्रमद सारा आरो गुनि सारनि दैदेननायावहाय बिदि बयखौबो समानै माने जेथिंहाय इन्टारेस्ट दङ बिदिनो ट्रेनिं होगासिनो दङ जों आसा खालामदों नैबे जितु दिनै सानसेनि हाबाफारिनि गेजेरजोंहाय गोबां आबादारिफ्रा जाहाथे सोलोंना लानो हागोन आरो गावबा गाव लाइफखौ बा थांना थानायनि जिबनखौ जाहाथे बिथांमोना दिनैनि ट्रेनिंनि गेजेरजों जाहाथे माने गनायना लानो हागोन बा सोलोंना लानो हागोन बिदि होननानै जोंनि सानसेनि हाबाफारिनि जों दिनै बे उदालगुरि डिस्ट्रिक्ट फार्मासिला एरेन्जमेन्ट खालामनाय जादों बेसेनोसै। दायो इलेक्सननि समखाय बारहावाफ्रा गुदुं बारनायाव जोंनि बिथां अपोजिसन पार्टिनि स्टार केम्पेइनार बिथां कास्टम बसुमतारी रिन्जय बर' आरो प्रहलाद ब्रह्म आरो बेनिफ्राय बिक्रम दैमारि बिथांमोनहा गोबां बाथ्रा बुंदों नाथाय बिथांमोनहा प्रेक्टिकेलाव गैया आं बुंदों दिनैनि बिथांमोननि जिथुनाखि मबाइल ससियेल मिडियायाव बुंबाय थानाय बिथांमोनहा बिथा गैया आं बेखौल' दाथि खालामना बुंबाय जों दिनैहाय बिटिआर सरकारनि आन्दाराव थानाय जायनोखि कर्मिफोर डाइरेक्ट प्रेक्टिकेलाव थांनानै खामानि मावगासिनो दङ फिल्डआव थांनानै खामानि मावगासिनो दङ रियेलिटिया सोर रियेलिटिया मा आरो रियेल हिर'आ सोर जों बेखौ दायो जों बुजिनो मोनजोब्बाय बाखि गैला बेनिखायनो आङो बे दिनैनि बे प्रग्रामनि गेजेरजों खावलायदों इयुथ्सफोरखौ आङो इन्सपाइरेसन खालामनायनि गेजेरजों खावलायदों नोंथांमोनहा बे ससियेल मिडियायाव मोननाय ससियेल मिडियायाव खोनानाय कास्टम बसुमतारी रिन्जय बर' प्रहलाद ब्रह्म आरो बिक्रम दैमारिमोननि रावा बियो बिथा गैया बियो बिथालेस बेनिखायनो नोंथांमोना बेखौ मेलेमाव सोनाङा रियेल हिर'आ प्रमद बर'सो रियेल हिर'आ बड'लेण्ड फाउन्डेसन फर इयुथ्स रियेल फाउन्डेसना फार्मासेल रियेल फाउन्डेसना दायो बर्थमाननि जाय प्रेक्टिकेल खामानि मावगासिनो दं गोरिब गुन्द्रानि थाखाय सोलोंथाइनि थाखाय आबादनि थाखाय गोबांथार स्कुल कलेज इनफ्रास्ट्राक्चारनि थाखाय जाय खामानि मावबाय थादों बिसोर रियेल हिर' बेनिखायनो नोंनिफ्राय गुरै खावलायनाय जाहाथे बै बिथांमोननि ससियेल मिडियायाव मोननाय रं प्रपागेन्डा पलिटिकेल प्रपागेन्डाखौ खोनासंनाङा बेखौ डिलिट खालाम बे गुरै खावलायनाय बेखिनियानो।